हायोबा दूर to दूर visit खालाम सोरबा BPF नि न'आवबो थां UPP नि सापर्टारफ्रा BPF नि दैदेनगिरिफ्राबो सोरबा UPP नि न'आव थां गावनि मानसियालाय खोनागासिनो दंखायो गावनि मानसियालाय नोंखौ फोथायखायोखा दा बिनि गेजेरावबो ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा पाब्लिकफोरजों मोजां सोमोन्दो लाखियो बयखौबो आंनि बे चेनेलाव गोरबो बिखानिफ्राय बरनायना लादों आंनिफ्राय मोनसे खावलायनाय गोरबो इसिंनिफ्राय नोंथाङा जुदि आंखौ सापर्ट खालामोबा आंखौ मोजां मोनोब्ला जुदि इउटिउब चेनेलाव नायदोंबा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा हो आरो जुदि फेसबुक पेजआव नायदोंब्ला फेसबुक पेजखौ फल' खालामना हो प्लिज आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय बेनो मानोना नोंथांमोननि मदद आरो मोनोबा आङो बानायनो मोजां मोनो आरो नोंथांमोना मानि सायाव माने भिडिअ बानायजानो लुबैयो नोंथांमोना कमेन्टखौ हरनो हागोन आं कमेन्टखौ माने नायो सानफ्रामबो नाया आं सम सम कमेन्टफोरखौ नायो मानोना इसेबां कमेन्टखौ नायनो सम मोना जायो बेफोरबायदि स' फैदोब्ला गुबै आयदायावहाय आङो बाथ्राफोरखौ रायलायसिनो स' ओरै फारसेथिं जाहैबाय मा BPF ओरै फारसेथिं जाहैबाय मा UPPL जानानै दं नङा होमबा लोगोफोर ओरै BPF ओरै UPPL दिनै जोंनि गेजेरावहाय मोननै BTC आव मोननै लोखोथि राजखान्थि दाना जोङो दि मिटिं खालामो नङा होमबा BPF आबो गामि गामि थांनानै मिटिं खालामहैयो UPPL आबो गामि गामि थांनानै मिटिं खालामहैयो दा बिनि गेजेराव जोंहा माखासे बाथ्रा दङ जाय बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा मिथियाब्ला बोरै BPF आव बारगोन जाय बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मिथियाब्ला बोरै UPPL आव बारगोन दाना बे बाथ्राखौ मिथिनांगोन ना जोंनो साधारन रायजो राजाफ्राथ' मिथिनांगोन ना दा मिथियाब्ला हमनानै लादो जे बाथ्राखौ BPFफ्रा बुंगासिनो दं दा बुंगासिनो दं बे बुंनाय बाथ्राखौ जुदि UPP नि सापर्टार मानसिफ्रा जुदि रावबो जुदि खोमायाव खोनायाबा बिसोरो बोरै BPF आव बारगोन दाना जाना बिसोरना आरो दा UPPL आदि बिराद मोजां आसन लाबोदों प्रेयार खालामदों केम्पेन लाबोदों होननानै खामानि मावगासिनो दङ मिटिंफ्राव बुंगासिनो दङ दाना बै BPF नि सापर्टारफ्रा खोनायाब्ला बोरै हाबगोन बिसोर दाना UPPL आवहाय बोरै हाबगोन जायफोर दा गिदिर मबाइल लानो हायो नङा होमबा जायफोर गिदिर एन्ड्रइड मबाइल लानो हायो बिसोरसो मबाइलाव नुनानै बिदि जागासिनो दं नै UPPL आ बिराद मावगासिनो दं नै BPF आ बिराद मावगासिनो दं होननानै बिसोरो जेनेबा बुजिनानै हाबबाय BPF आव हाबबाय UPPL आव हाबबाय स' साधारन रायजो राजाफोर जायफोर मबाइलानो गैजाया बिसोरखौ माबोरै लाबोगोन दाना पार्टियाव बोरै लाबोगोन दे स' बिनिनो आं माखासे नोंथांमोननो बुंनो नागिरदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो आं होननाया सैथो नङा नोंथांमोना बुंबानो आरो कमेन्टआव होबानो जाबाय गेरेन्टि माबोरै दाना साप'ज दिनै हमनानै लादो नोंनि गामियाव BPF राजखान्थि हान्जानि मिटिं जाबाय दे दोलै नोगोरै बाहाय मानसि फैबाय नोंथाङा मालाबा आन्दाज खालामफेरदोंना BPF नि मिटिं जानायाव BPF नि लोब मिटिं जानाय समाव BPF नि मिटिं जानाय समाव UPPL खौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा मालाबा BPF नि मिटिंआव खोनासंफेरदोंना खोनासंदों दा थाङा रावबो मा खोनासंलांनो बायदिसो अब्ला UPPL खौ मोजां मोनग्रा UPPL खौ सापर्ट खालामग्रा जुदि रायजो राजाफ्रा जुदि BPF नि मिटिंआव थाङाब्ला अब्ला BPF नि दैदेनगिरि सारमोना मा बाथ्रा बुंदों मा मिथिनायाव बुंदों बेखौ जुदि खोमायाव जुदि हाबाबा बिसोर बोरै BPF आव बारगोन दाना बोरै BPF आव बारगोन दाना दे नोंथांमोनानो बुंदो आंथ' नोंसोर नुफेरबायाखै BPF नि मिटिंआव UPPL फैनाय UPPL नि मिटिंआव BPF आं नुफेराखै दे ओंखायनो आं बुंबाय आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोननि गामियाव जेब्लानाखि UPPL नि मिटिं जाबाय UPPL नो दोलै फैबाय सोरबा EM फैबाय नङा होमबा सोरबा दैदेनगिरिफोर फैबाय दाना बे समाव माब्लाबा BPF खौ मोजां मोनग्रा BPF जों माने नालि गुलि थाबोग्रा रायजो राजाफ्रा UPPL नि मिटिंआव फैनानै खोनासंफेरदों मालाबा रावबो खोनासंफैयाखै अब्ला जुदि खोनासंनो मोनोब्लासो खोमायाव हाबबासो बुजिबासो ना पार्टियाव चेन्ज खालामगोन ना नङा अब्ला जों सोरखौ बुंनानै मा मोनो जेनेबा नों साप'ज लादो नोङो BPF नि दैदेनगिरिखा आरो BPF नि रायजो राजाखौ नों बुजायगासिनो दं रायजोफोर UPPL आ जेबो मावाखै UPPL आ जेबो मावनो हाया UPPL आ ओरै मावदों ओरै मावदों आया बेलाय नोंथांमोननि सापर्टार गाना नोंथांमोननि सापर्टारफ्रालाय मिन्थिखागौखा बेखौ बुंबाय थानो माथो लाब जानो बाथ्राया बेसोना दा नों पइन्ट टु दा पइन्ट रायलायनो हागोन रायजो राजाफोरजों
दा बुंबाय UPPनि दैदेनगिरिफ्राबो UPPनि मिथिनायबा ओरैबायदि मा BPFआ गैया 17 बोसोराव जेबो मावाखै थांनाय 17 बोसोराव हा फाटा मोनसेबो होआखै थांनाय 17 बोसोराव थगायनानै जाख'जोब्बाय होनबाय बे थगायनानै जाखायदों मादों होननायखौ बेखौलाय नों UPPनि माने सापर्टारफ्रा मिथिखायोना आरो नोंखौ बेसेबां बुंनो नाङा बिसोरो खोनासंसो बागोन ना है बेखौनो रायलायबाय थायो बेखौनो रायलायबाय थायो बेखौनो रायलायबाय थायो होननानै जुदि गोदान मानसि फैदोंब्ला हयले बिथांमोननि सायाव बुंजायो दाना अब्ला जोङो दाना मानसिखौ बोरै मोनगोन दाना दे जोङो UPPLआव बोरै मोनगोन जोङो BPFआव बोरै मोनगोन पलिसिया बेनो ना दाना जुदि नोंथांमोना जुदि माब्लाबा BPFनि मिटिं जानायनि समाव जुदि UPPL सापर्टार रायजो राजाफोरखौ जुदि लाबोनानै खोनासंनो फैनो हायोब्ला बिथांमोननि खोमायाव हाबोबा बिथांमोना सेन्स जागोन माइना आरो पार्टियाव जइन जागोन बा UPPLनि मिटिं जानाय समाव UPPLआव जुदि नोंथांमोना जुदि BPFनि सापर्टारफोरखौ लाबोनानै खोनासंनो फैनो हायोब्ला बिथांमोननि माइन्डआ सेन्स जागोन बुजिनो हागोन आरो बिथांमोना UPPLआव जइन जागोन आंहा सोर फैफिदों मालाय फैया दिनै गामि सिङावबो फुरा माबा जाखाजोब्बाय जाय बाथ्राखौ दिनै आं बुंदों बे बाथ्राखौ सैथो नंगौना नङा नोंथांमोना आन्दाज खालामना नायसाय नोंथांमोना ओरैबायदि बुं मालाबा दे दिनैनि बे BPFआव UPPLखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा साबसे फैदों आखाइ थिखोनाय साहायनोसै मिथिङाव रावबो थिखोनाय नङा BPFखौ मोजां मोनग्रा BPFजों सापर्टार रायजो राजाफ्रा साबसे दङ दे आखाइ थिखोनाय साहायनानै सोंनायसै मालाबा रावबो मानोना फैखाया अब्ला नों जों सोरखौ बुंनो सोरखौ जों बिगा बुंनो बे आरो बाथ्राया ना होमबा नों बै मानसिनि सिगाङाव बैयावबो नों जे बाथ्राखौ बुंदोंमोन दाबो नों बेखौनो बुंबाय समफोरबो बेखौनो बुंगोन होनबा बे खोनासंनो बागोन ना जेबो सोदोब बाथ्रा गैया नामा होननानै दा बाथ्राया बे आरो दा स' नोंथांमोना मा मावो दाना माबोरैबा BPFनि रायजो राजाफोरखौ मिथिङाव लाबोनो हागोन बेनि माखासे फर्मुलाखौ बाहायदो दाना स्ट्रेटेजिखौ बाहायदो माबोरै UPPLनि मिटिङाव BPFनि सापर्टारफोरखौ लाबोनो हागोन मिटिं खोनासंनो थाखाय बेखौ फर्मुला बाहाय आरो BPFनि मिटिङाव माबोरै UPPLनि सापर्टारफोरखौ लाबोनो हागोन बिनि फर्मुलाखौ बाहायदो नोंसोर ना अब्ला नायबानो जाबाय बिथांमोननि माइन्डफ्रा डाइभार्स जालाजोबनानै UPPLआव जइन जागोन आरो माने UPPLनि सापर्टारफ्राबो BPFआव जइन जागोन जिहेतु नों मा जायफोरनाखि माने गिदिर गिदिर मबाइल लादों बिथांमोनासो मबाइलाव नायै माबागासिनो दङ ना बे मबाइलाव नायनानैथ' दानि मानसिफ्रा पार्टि सोलायदोंना दा जों जायफोरनाखि गामि सिङाव थाग्रा सादा बुसा मावनानै जाग्रा मबाइलबो गैजाया बिथांमोनखौ बोरै लाबोनो हानो बे आरोना स' बेनिखायनो नोंथांमोना हायोबा बेसेबां गाज्रि मोनो आरो मोजां मोनो हायोबा दुर भिजिट खालाम सोरबा BPFनि न'आवबो थां UPPLनि सापर्टारफ्रा BPFनि दैदेनगिरिफ्राबो सोरबा UPPLनि न'आव थां माने बाथ्राफोरखौ बुंहै सरकारा मा जागासिनो दङ अब्लासो ना जों मिथिगोन फैबाय थानाय लक सभा इलेक्सनाव BPFआ देरहागोन ना UPPLआ देरहागोन जों बेखौ दिनै रोखा मिथिनो हागोन अब्लासो स' आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनोमोन लोगोफोर दा नङाबा जोङो मा जागोन नोङो गावनि मानसिखौनो लानानै बुंबाय थायोबा बे गावनि मानसिया खोनासंबागोन ना गावनि मानसियालाय खोनागासिनो दंखायो गावनि मानसियालाय नोंखौ फोथायखायोखा दा बिनि गेजेरावबो जुदि जोंना गेजेराव मालाबा जागोन आसनिफोर मोननायनि खाथिरावहाय नांलाय खमलाय जालायनानै पार्टि चेन्ज जायो बे मोनसे बाथ्रा आरो स' आरो जायनि राजखान्थि हान्जाया ग्रासरुट लेभेलखौ बांसिन नायहरो जाय दैदेनगिरिफ्रा BPF बा UPPL जाय ग्रासरुट लेभेलखौ बांसिन नायहरो ना आरो ग्रासरुट लेभेलाव स्ट्रंलि भाबै खामानि मावनो हायोना बे राजखान्थि हान्जाया देरहागोन बाखि सेन्ट्रेल ब्लक बारहो डिस्ट्रिक्ट बारहो ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा पाब्लिकफोरजों मोजां सोमोन्दो लाखियो माबा दुखु दाहा जादों माबा खैफोद जादों माबा मोनसे जेंना जादों सोरजों रायलायगोन ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफोरजों स' बेनिखाय ग्रासरुट लेभेलफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजाङै माबा होनो रोंनांगौ आदर लानो रोंनांगौ नाथाय जोंना दैदेनगिरिफ्रा ग्रासरुट लेभेलनि लिडारफोरखौ माने आदर होनो रोङा ना बेयावनो ग्रासरुट लेभेलना मोजां मावलाबाथाय नों बोजोंनिफ्राय फैनानै मिथिङाव थाव बले माथो जादों नोंखौथ' हमो ना ग्रासरुट लेभेलनि मानसिखौसो हमो स' बेनिखायनो ग्रासरुट लेभेलाव सबसे बेस्ट दैदेनगिरि जानांगौ सबसे बेस्ट बुजिनां दैदेनगिरि मोननांगौ सबसे बेस्ट बुजिनो हाग्रा जाय जुदि ग्रासरुट लेभेलाव मोनबाय बे देरहाबाय आरो आं दिनै गेरेन्टि होनानै बुंबाय थेंक इउ